क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 18 मे बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे अदेबानि बर' बिजों सान। बे सानजों लोब्बा लाखिना दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जुथाइ बानजायनायाव कारिगाव गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजोंनो बर' बिजों सान फालिनाय जायो। बर' बिजों सान फालिनायनि लोब्बायैनो मोनसे गेवलां मेलबो लानाय जादों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बर' बिजों बेनि आथिखालाव आरो इयुन आयदाखौ लाना सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। बेनिनो फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी आरो गेवलां सावरायमेल बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार सानजा विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लाना सानजौफुनि गेवलां मेलखौ बेखेवना होयो। बिथांनि अनगायैबो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, लोगोसे सावरायगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि लोगो नेहाथारि आरो हांख्राय जानाय आलासि महरै थुनलाइजों सोमोन्दो थानाय गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। दिनै 18 मे बर' थुनलाइनि मोनसे बा बर' हारिनि मोनसे गोसोआव लाथाव सान। 1963 मायथाइनि नैबे सानखालिनो जोंनि बर' रावखौ जोङो फरायसालियाव फरायनायनि मोनसे खाबु मोनदों। दा बै समनिफ्रायनो जोङो बे गोथार सान, जारिमिनारि सान बर'फोरनि, बेखौ जोङो अरायबो फालिबोबाय थादों बोसोरफ्रामबो। दा दिनैबो जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद जुथायै नैबे कारिगावनि गोजौ फरायसालि बेवहाय जोङो बेखौ फालिनो लादों। खोब गाजा गोमजायै जोङो फालिदों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारि आरो 30 नं क'क्राझार समस्तिनि एमएलए बिथांमोनखौ आलासि महरै जोङो लाबोदों। दा हाबाफारिया मोजाङैनो मोजां जागासिनो दङ, मिजिं थिदों। नैबे जोंनि जे फालिनाय, बे फालिनाया सारा आसामाव सारा बुहुमावनो मोनसे बर' बिजोंनि जांख्रिथाय, बर' बिजोंनि मोनसे जोङो अराय गोसोआव लाथाव बेखौ दिन्थिनो हागोन। आरो दिनैहाय जोङो बे फालिनायजों लोगोसेनो जों बुंनो सानो जे बर' हारिया बर' रावखौ बेबादि सोलोंथाइनि बिजों महरै मोनामोनब्ला जोंनि बर' हारिया दावगानो हानाय नङामोन। जों बयबो मिथिगौ, बे बिजोंखौ मोननाय लोगो लोगोनो जोंनि हारिया गोबां बिथिङाव दावगानो हादों। शिक्षानिफ्राय लानानै समाज, रांखान्थि, राजखान्थि जेरैथिंबो दावगानो हादों। आरो जोंनि बर' रावा भारत सरकारनि संबिजितनि 8थि हाबाफारियाव थिसनजादों। आरो बेजों लोगोसेयैनो बे रावा आसामनि मोनसे लोगो सरकारि राव हिसाबै थिसनजादों। दा बेयो मोनसे गोग्गाथाव। जोंनि बर' रावा दिनैहाय आसाम, भारत आरो सारा मुलुगनाङैनो गोसारबाय, जोङो दावगाबाय होननो हायो। आरो बे रावजोंनो फरायनानै जोंहा गोबां जोंनि लाइमोनफ्रा गोबां माने सोलोंथाइ लानो हाबाय, साख्रि बाख्रि लानो हाबाय, डिग्री लानो हाबाय, डक्टर, इन्जिनियार, साइन्टिस्ट ओंखारनो हाबाय। दा बेनि थाखाय जोङो बे रावखौ जोंनो बिजों महरै थिसननानै होनायाव जोंखौ मदद होनायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ गोबां साबायखर होयो। बिथांमोननि जे जोंखौ अनसुंथाइ होनाय, बेहाय जोङो अराय माने ऋणी जानानै जोङो थाबाय थागोन। नाथायबा जोङो दासिम मोनदांगासिनो दङ जोंनि बर' साहित्य सभानिफ्राय बा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा, दिनैहाय जोंनि रावा इसेबां दावगादोंब्लाबो, मुलुग दरबाराव बियो मिथिजादोंब्लाबो, जोंनि आसाम सरकारा माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जुदिअबा होदोंब्लाबो
दिनैहाय बे रावखौ बिमा बाथुलनि मेगनजों जों नायनायखौ सम सम मोननो हायो। जेरैहाय जोङो थांनाय बोसोरनि सिगां बर' भाषा एबा असमिया भाषा बेखौ गारनानै सोलोंथाइनि बिजोङाव थाखो 6निफ्राय माने इंलिश मिडियामनि बिजाब बेखौ थिसननो लानाय जों बेखौ नुनो मोनदों। गोबां बिथांमोनखौ खावलायनानै एबा जोङो बिथांमोननि हेंथायै बाथ्रा बुंनानैसो जोङो जोंनि रावजों लोगोसे माने इंराजि रावजोंबो बाइलिंगुवेज हिसाबै जोङो फरा बिजाबखौ दिहुनहोनो हादों। आरो बिनि बादैबो जों नुनो मोनो सरकारनि माने थिसनथाइफोर साख्रिनि थिसनथाइफोर बेफोरावबो इन्टारभिउफ्राव असमियाजों लोगोसेनो बर' बिजों जुदि थाफानांगौमोनब्लाबो बा इंलिशनि सोंथि सोंनांगौमोनब्लाबो सोंथि बिलाइफ्राव बा इन्टारभिउफ्राव भिभा भस लानायफ्राव बहाय असमियाजों सोंनायखौ जों नुनो मोनदों। आरो नैबे उकिलनिफ्राय जे जोङो मोनसे प्रमोशननि जुडिशियेल बाथ्रायाव प्रमोशननि जोङो फरिखा होनांगौ बेफ्रावबो जोङो बर' भाषाखौ जोङो थिसननो हायाखै आरो असमिया भाषासो लिरनांगौ जायो। नंखायनो बिनि थाखाय जोङो बर'खौबो मोनसे आयदा हिसाबै थिसननांगौनि जोङो दाबि खालामदों। आरो माने लकसभाफोरनि जे बाहायथाय राव बेफ्रावबो जोङो जोंनिखौ थिसननांगौ बेबादि जोङो साहित्य सभानिफ्राय जोंहा दाबिनाय दङ। आरो लोगोसे सरकारि साख्रिफ्राव बे सोंथिफ्राव जाहाथे बर' रावखौबो आयदा हिसाबै लाफानाय जायो बिनि गोबां जोङो जुजिनानैबाबो थिसनहोनायनि जोङो नाजागासिनो दं। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा माने थांनाय 14 एप्रिल खालि माने 2025 बहाय आसाम सरकारा मोनसे जारि खालामदों अर्डार्स अफिसियेल अर्डार्स बेयो जाहैबाय आसामाव सरकारि राव हिसाबै सरकारनि जेसेबांनाखि हाबाफारिफोर दङ बहाय असमियाजों लोगोसे गासैखौबो माने फोसावनाय जागोन। आरो लोगोसेनो बिटिएडि एरियायावहाय इंलिशजों लोगोसे बर' आरो असमिया बेखौ थिसननाय जागोन गनायथि होनाय जागोन। बराक भेलियावबो जेनेबा बहाय बांला राव रायलायग्रा सुबुङा गोबां दं हिसाबै बांलाखौबो असमिया रावजों लोगोसे इंलिश रावजों लोगोसे थिसनफानाय जागोन बे बाथ्राखौ लिरनाय दङ। नाथायबा जोंनि मोनदांथियाव जोङो बिटिएडि एरियायावल' जुदि जोंनि रावखौ बाहायनाय जायोब्ला जों जे एस'सियेट माने लेंगुवेज मोनबाय स्टेट लेंगुवेज मोनबाय बेखौ आसाम सरकारा बाहायनाय जानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिटिएडियावल' जोंनि बर' रावा गैया।